पिस्ता नार्जारिखौ दिनै जोबथा बिदाय होबाय। तामुलपुर जिल्लानि सेसापानि पलासकुरि गामियाव बर' थुनलाइ आफादनि गोख्रों मावथि पिस्ता नार्जारिनि रुंसारि जानायाव गोसोम जोमै साग्लोबदों। गोलाव सम कुमारिकाटा बर' थुनलाइ आफादाव गाहाय नेहाथारि लोगोसे तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादाव गाहाय नेहाथारि आरो मिरु बर' थुनलाइ आफादाव सोद्रोमा महरै खामानि मावबाय थानाय पिस्ता नार्जारिया गोब्राब बेरामाव गोग्लैनानै फाहामथाय लाबाय थानाय समावनो मैया बेलासे समाव जोबथा हां बोयो। बिथाङा सासे मेंनो रोङै थुनलाइ सिबियारि गोख्रों मावथिमोन। बिथांनि गोथै सह'खौ गावनि आंगो जोनोम गामि सेसापानि पलासकुरियाव गामिनि नेमखान्थि बायदियै जोबथा बिदाय होयो। बिथांनि रुंसारि जानायाव बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रसान्त बर', 58 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारि, बारग' एमएलए इमानुएल मोसाहारि बिथांमोनजों लोगोसे बर'नि गोबां गौथुमारि आफाद आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि गौथुमारि आफादनि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो। बिथां पिस्ता नार्जारिनि रुंसारि जानायाव बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रसान्त बर' आरो खैरानि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बानेश्वर नार्जारिया गोथौ दुखु मोननायखौ फोरमायो। पिस्ता नार्जारिया रुंसारि जानायाव गावनि अनसुलि बिसि, फिसाज्ला आरो बिब' बिनानाव फंबायफोरखौ अरायनि थाखाय नागारलाङो। पिस्ता नार्जारि बिथाङा दिनै रुंसारि जानायाव जों बर' थुनलाइ आफादा जोबोद गोथौ दुखु फोरमायदों आरो बिथाङा जोंनि बर' थुनलाइ आफादनि सासे मेंनो रोङै मावथिमोन। बिथांनि दैदेननायावनो तामुलपुराव जों बर' थुनलाइ आफादनि जाफुंसार जथुम्मा खुंलांनो हादों आरो लोगोसे तामुलपुर जिल्ला कुमारिकाटा गुदि बर' थुनलाइ आफादावबो बिथाङा गोबाव सम खामानि मावनानै बिहोमा होलांदों आरो सासे फोरोंगिरि हिसाबैबो बर' बिजोङाव बिथाङा गोबां बिहोमा होलांदों। दा बे गासै बिथिंखौ नोजोर होनानै बिथांनि रुंसारि जानायाव जों बर' माहारिया गोबां खहा जादों बेखौ जों मोनदांदों। बर' थुनलाइ आफादनिफ्राय बिथांमोननि न'खरनिसिम जोंनि दुखु फोरमायदों आरो लोगोसे बिथांनि दिनै जि बे जोबथा बिदाय फोरबो बेहाय जों बर' थुनलाइ आफादनिफ्राय बाहागो लाफैदों। गिबियावनो नैबे मोजां फुङाव आं नोंथांखौ हामबाय जासिगोरो। आंनिफ्राय मानगोनां दिनैनि रुंसारि जानाय पिस्ता नार्जारिनि सोमोन्दै नोंथाङा आंनाव खेंफोरथि बिनायनि थाखाय। बिथाङा पलासकुरि गामिनि सासे सोद्रोमामोन। बिथांनि मुङा पिस्ता नार्जारिमोन। बिथाङा सासे फोरोंगिरिमोन। बिथाङा सेसापानि हाइ स्कुलाव फोरोंगिरि हिसाबै खामानि मावजेनोमोन आरो बिथाङा दुखुनांथावै माखासे हमनो हायै बेरामजों बिथाङा सैनांनानै दङमोन। दिनैनिफ्राय बोसोरथामसो सिगांनिफ्राय बिथाङा बे बेमाराव भुगिदोंमोन। गोबां ट्रिटमेन्टफोर लादोंमोन आरो गोबां बिथांनिनो असे आंगो फंबाय 26 नं दरंगाजुलिनि MCLA बिजित गोरा नार्जारि बिथाङा गोबां नाजादोंमोन आरो बिथांजों लोगोसे न'खरनि आरो बिथांनि न'खरनि खुरमा गुस्थिफ्राबो बिथांनि सोखाजानायखौ लुबैनानै गोबां खस्थ'नि गेजेरजों नाजादोंमोन, नाथाय बिथांखौ लाखिनो हायासै। बिथाङा मैया बेलासिनि 3टा बाजियाव पार्किजुलि ख्रिस्टियान हस्पिटालाव बिथाङा रुंसारि जादों। बिथाङा सासे फोरोंगिरि हिसाबै मोजां फोरोंगिरिमोन आरो बिथांनि जि आखल आखु बिथाङा खोब अमायिकमोन आरो बिथाङा मालाबाबो रागा जोङामोन आरो बिथाङा सासे बर'नि थाखाय हाबा मावग्रा बिथाङा सासे गोसो गुदुं मानसिमोन आरो बे बर'नि थाखाय खामानि मावनो लेखायैनो बा थांखियैनो बिथाङा बर' साहित्य सभाजों गोबां बोसोरनिफ्राय बिथाङा जड़ित थाबोदों आरो बे साहित्य सभायाव थानानैनो बिथाङा बर' साहित्यनि थाखाय खामानि मावबोदों आरो लोगोसे बर' समाजनि थाखायबो बिथाङा खामानि मावबोदों। बिथांनि जि खामानि मावबोनाय गोबां बर' माहारिफ्रा मोजां
फिथाइखौ मोननो हादों आरो बिथांखौ मोजां मोननानै बर' साहित्य सभानि गोबां कलिग्सफ्रा बिथांखौ लोगोआव लाफायै गोबां साहित्यनि खामानि मावदों आरो बे साहित्यनि खामानिजों लोगोसे बर' समाजखौ बोरै सुस्रांनो हायो, बोरै फोसाबनो हायो, बोरै जौगाहोनो हायो बेनि बिथिङावबो बिथाङा जि बर' साहित्य सभानि मावथिफोर बिथांमोनजों लोगो लाफानानै आरो बिथांमोनखौ माखासे परामर्श होनानै आरो बेबायदिनो बर'नि माखासे गौथुमफोर जेरै बर' समाजखौ जौगाहोनाय, बर' समाजखौ सुस्रांनाय बेफोरबायदि हाबाफारिफ्रावबो बिथाङा मैखोमै बाहागो लाबोदोंमोन। बिथांनि जि रुंसारि जानाय बे रुंसारि जानायाव आं बेक्तिगत भाबेबो गोबां दुखु मोनदों आरो खहा जानाय आङो मोनदों आरो बेजों लोगोसे बिथांनि रुंसारि जानायाव नैबे पलासगुरि गामिनिल' नङा, सेसापानि ओनसोलनिल' नङा, दुलाराय बर' माहारिनि बे खहा जादों होननानै आं दिनै दुखुजों फोरमायो।